मानगोनां रायजोफोर गुबुन मोनसेया जाबाय केस थैना थांनायफोरनि थाखाय 5 लाख नखराव होनांगौ मार्टियारफोरनि थाखाय बेखौ सरकारा इस्यु खालामबाय नाथाय जोंहा गोबां जोहोलावफोर जेलाव दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हानाय सेन्ट्रेल जेल क'क्राझार बे जेलफ्रावथ' दङआनो आसामाव जेसेबां जेल दङ मोनफ्रोमबो जेलाव 10 15 20 25 जन बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ गोबाङानो मिथिया गावहा मा केस दङ बेखौ गोबाङानो मिथिया दा जों दिनै जायफ्रानिकि दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जोङो जोंनियाव दायित्व फैबाय दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बरननानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि नखराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन अब्लासो बर' आन्दोलना साक्सेस जागोन मोनसे समाव सरकारा फोसावबाय फासि होनो होननानै सानै जोहोलावफोर नोंथांमोना थांनानै चिराङाव जोङो गिलु बालु आन्दोलन खालामनानै सरकारखौ सिगिदों आन्दोलना जोबाखै दा फासि होयोबा अरा आरो बारासो जोंगोन जोङो बिथांमोनखौ सिगिदों लोगो लोगो बिथांमोना साननो गोनां जादों रायजोफोर सरकारा राजनितिखौ गिया सरकारा डेम'क्रेटिक शक्तिखौसो गियो रायजो राजाखौसो गियो गणतन्त्रखौसो गियो आरो बर' हारिखौ दिनै गोबां हारिया टायार सावदों बन्द होदों सुक्ति जानो मोना होननानै बिनि उनावबो सरकारा मानो जोंजों गोरोबथा खालामखो मानोना जोंनि शक्तिखौ गियो ओंखायनो रायजोफोर जों खौसेयै थानांगोन जों खौसेयै थानांगोन बेखिनि खोथाखौनो बुंबाय उनाव लोगो मोनबावगोन रायजोफोर